क'क्राझाराव 14 सेनियर नेशनल चकब'ल चैंपियनशिप खुंफुंनो साखाफारा आसाम चकब'ल एस'सिएशना बीटीआर सरकारनि हेफाजाबजों दिसेम्बर दाननि 3, 4 आरो 5 खालाराव खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय 14 सेनियर नेशनल चकब'ल चैंपियनशिपखौ 14 सेनियर नेशनल चकब'ल चैंपियनशिप 2023 आव गेलेनो थाखाय आसाम चकब'लनि टीमाबो साखाफारा क'क्राझार सरकारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बीटीआर सरकारनि हेफाजाबजों आसाम चकब'ल एस'सिएशननि बानजायनायाव 14 सेनियर नेशनल चकब'ल चैंपियनशिपआ खुंफुंजागोन। मख'नो गोनांदि खुंफुंजानो गोनां 14 सेनियर नेशनल चकब'ल चैंपियनशिपआव भारतनि गं 15 निबो बांसिन गुबुन गुबुन रायजोफोरनि चकब'ल गेलेगिरि हानजाफ्रा बाहागो लाफैगोन। मिथिनाय बादिब्ला 3 दिसेम्बर खालि जागायजेननाय सानाव रायजो गेलेमु बिफाननि मन्त्रि नन्दिता गार्लसा आरो बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बाहागो लागोन। जोंनिया जा मोजां जानानै दङ। दा जों फुंनि बेलासिनि प्रेक्टिस खालामगासिनो दं। जों जेरैबाबो देरहानो नाजागोन। माब्लानिफ्राय प्रेक्टिसाव दङ नोंथां? जोङो मास मोनसेफोरानो जाबाय सार। दा नभेम्बरनिफ्रायनो 2 तारिखनिफ्रायनो जादों। जिहेतु आसामनिफ्राय 14टा टीम गुबुन गुबुन रायजोनिफ्राय 14टा टीमा बे गेलेनायाव बाहागो लाफैगोन। नोंथांमोना कम्पेयार खालामनो हागोन होननानै सानो नामा? हायो सार, हागोन जों। नोंथांमोननि टीमाव दा बबे जिल्लानिफ्राय दा गेलेगिरि हिसाबै दंफैयो? गलाघाट दं, गलाघाट डिस्ट्रिक्ट दङ, चिरां डिस्ट्रिक्ट दं, ओमफ्राय बाक्सा दं, कामरुप दं, क'क्राझार दं। जिहेतु नोंथाङा वमेन टीमनि केप्टेन हिसाबै नोंथांनि जे प्लेयार्सफोरखौ माबादि जे पारफरमेन्स नुदों दा? जोंनि प्लेयारफोरखौ दा प्रेक्टिसावथ' सार जों मोजाङै नुदों। स्ट्रङैनो दं। जाफुंसारगोन जों हागोन देरहानो। आसामखौ जों फार्स्ट प्राइज लानो नाजागोन। नोंथांनि केप्टेन दैदेननायावहाय बर्तमान टीम आसाम वमेन टीम बे सिगाङावहाय बहाबा नेशनेल गेम बा स्टेट लेभेलनि गेमखौ गेलेखांबाय? आङो नेशनेलखौ माबा गेलेदोंमोन, गवायाव खनसे थांदों। एमपि आंनि नामा महिमा बसुमतारी। आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आसामनि केप्टेन। अलमस्ट माखासे खामानियाथ' जोंना 90% माने जाबाय। जों सानो माने दिनैनि गेजेरावनो कमप्लिटलि माने जागोन। मानोना जोंनाव दा अल आसाम चकब'ल एस'सिएशन हिसाबै जोङो खेबथाम नैबे बारजों खेबथाम जोङो नेशनेल खुंबाय। जों प्रथमबार नेशनेल खुंदोंमोन गलाघाटआव 2017 खुंदोंमोन। बिनि उनाव जों 18 आरो जोङो मा होनदों गुवाहाटि LNIP जोङो खुंदोंमोन। आरो देग्लाय जों क'क्राझार जों माने हाई सेकेन्डारि आरो MP प्लेग्राउन्डआव जोङो खुंनो थाखाय साखाफारा जागासिनो दङ। आरो फैगौ 3, 4, 5नि थाखाय सानथामनि हाबाफारि लानानै जों मोजांथारै मोनसे मेहेर गोनाङै जोङो मोनसे नेशनेल लेभेलनि मोनसे स्टेन्डार्डखौ जोङो लाबोगासिनो दङ। आरो नोंथांमोना निस्सय बयबो मिथिगौ चकब'ल होननानै बुङोब्ला आसामाव फ्राय बयबो मानसिया मिथिया, खिन्थु जायफ्रा मिथियो आरो दिनै इन्डियायाव चकब'ल हिसाबै आसामा पजिशनाव दङ, मोजां पजिशनाव दङ। आरो टप हिसाबै जोंहा पान्जाबा दङ चकब'लाव, आरो सेकेन्ड हिसाबै आसामानो दङ आरोखि। ओंखायनो आं सान्दों जिहेतु नैबे स्टेटआव माखासे जाहोननि थाखाय जिखिनि स्टेटफ्रा फैनांगौ दंमोन, जोंनाव गासै अल इन्डिया गासै 22टा एफिलिएटेड दङ। दा बे 22टायाव बबेबा जायगायाव इलेक्सन थानायनि जाहोनाव बिथांमोना फैनो हायैनि दा 14टाया जोंनियाव आंनिसिम दासिम फाइनाल माने जों कनफार्म जाबाय। 14टाया अलरेडि फैगासिनो दङ। दिनै जोंना महाराष्ट्र 12टा सफैगोन। आरो बेबायदिनो गाबोननि 10टा, 11टा, 1टा बेबायदिनो हरनि जोङो 2टासिम जोङो रिसिपसन खालामबाय थानांगोन बिथांमोनखौ, टिमफोरखौ। ओंखायनो आं सानो 3 तारिखनि 11टा जानाय लोगो फुंनि माने जोङो अपेनिं सेरेमनिखौ जों बिराद कालारफुल मोनसे खालामनो नागिरदों। आरो जों बेनि गेजेरजों जोङो माखासे स्पर्ट्स लेभेलाव माबायदि स्टेन्डार्डआ जायो आरो जों बेहाय गोबां माने जोंनि आलासि थालासिफोर थागोन, बेखौ जों प्रट'कल मेनटेन खालामगोन। आरो बेहाय जोङो गासैबो अपेनिं सेरेमनियाव जोङो जोंनि लकेलिटिनि आलासिनि बाहेरा जोङो रावखौबो जों स्टेजाव थिखांनाय नङा, डाइसआव थिखांनाय नङा। मानोना क्लजिंआवसो जोङो थिखाङो, जोंनि फेडारेसननियाल' थागोन। स्टेटफोरनि जेसेबांखिनि स्टेटनि अफिसियेलफोर फैगोन बिथांमोनखौ जोङो मेन डाइसआव थिखांनाय जानाय नङा। जिहेतु जोंना चिफ गेस्ट थागोन आरो जोङो कालारफुल मोनसे जों प्रग्राम खालामदों। फार्स्ट जोंना 8टा जानाय लोगो जोंना रेजिस्ट्रेसन जागोन। आरो जोंना 8टा जाखांनायनि उनाव जोंनिया मा होनदों गासैबो टीमफोरखौ जों लिंहरगोन आरो बिथांमोना 10टायावनो ग्राउन्डआव फैगोन।
आरो बिनि उनाव बिथांमोना 11टा जानाय लोगो लोगो मास पास खालायगोन मोनफ्रोमबो स्टेटआ गाव गावनि फ्लेग आरो मोनसे बेनार लानानै बिथांमोना जोङो स्टेट वाइसआव गाबज्रि हरगोन आरो बिथांमोना मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों ग्राउन्डआव फैगोन आरो ग्राउन्डआव फैनानै बिनि उनाव जाय टीमा गेलेगोन ओपनिं सेरेमनि ओपनिंनि थाखाय जायफ्रा सेलेक्शन जागोन बिथांमोनखौ जोङो मोननैबो टीमखौ जोङो गाबोननि मिटिंनि गेजेरजों बिथांमोनखौ जों जनायगोन जे बिथांमोना मोननैबो टीमा माने गावसिनि ड्रेसखौ गाननानै रेडि जानानै फैखानांगोन मानोना जोंहा बे समाव टाइम होगोन आरो 20 मिनिटनि गेजेरावनो बिथाङा मा होनो गावनि स्पिचखौ लाखिगोन बिनि उनाव जोङो आलासि सिनायथि होगोन जायफ्रा आलासि फैबाय जोंना वेलकाम एड्रेस थाबाय आरो वेलकाम एड्रेस थाखांनायनि उनाव जोङो जोंनि जिहेतु माने इन्डियान थ्र'बल फेडारेशननि गाहाय नेहाथारि अर्थात माने नेहाथारि गाहाय माने जों जेराव माने सेक्रेटारि जेनेरेल होनना बुङो इन्डियान थ्र'बल माने फेडारेशननि जोंहा डक्टर रश्मि बेस बिथाङा स्पिच लाखिगोन थ्र'बलनि सोमोन्दै ससे 10 मिनिट आरो बिनि उनावनो जोङो मा खालायगोन जोङो जोंनि बर' हारिमुनि जोंहा बागुरुम्बा बिनि उनाव जोंहा सेरजा फुनाय आरो बेजों लोगोसे जोङो बिहु माने कामरुपनिफ्राय जोंहा जितु बिथांमोना नेशनेल लेभेलाव जितु बिहु मोसायो बिथांमोननि टीमखौबो जों हांख्रायदों आरो बिथांमोनाबो फैगोन दा बिनि गेजेरजों जोङो मोनसे जोङो वेलकाम जितु जोङो ट्रेडिशनेल जोंनि जिखिनि मोसानाय बेखौ जों दिन्थिफुंगोन आरो बिनि मोसाखांनायनि लगे लगेनो जोङो बिनि उनाव जोङो चिफ गेस्टनि स्पिच लाखिगोन आरो चिफ गेस्ट स्पिच लाखिखांनायनि उनावनो जोङो जोंनि केप्टेना गासै 21टा टीमनि केप्टेनफोरखौ लानानै मोनसे वार्ड टकिं समायखिरा जिहेतु खेलनि जि रुल एन्ड रेगुलेशनफोर थायो बेखौ बिथांमोना जाहाथे 3 तारिखनिफ्राय लानानै 5 तारिखसिम आदर भाबै मोजाङैनो बिथांमोना जाहाथे साक्सेसफुल खालायो आरो खुनु नांलाय खमलाय जायाजासे बिथांमोना मोजां गेलेयो बिनि थाखाय बिथांमोनखौ जोङो प्रमिसजों लोगोसे बिथांमोनखौ वार्ड टकिं लानाय जागोन आरो बिनि उनावनो जोङो मा होनदों जोंनि मा होनो नेशनेल जितु एन्थेम दङ जों बेखौ माने जोंनि जितु जनगणखौ गायखांनायनि उनावनो जोंनि गेमा स्टार्ट जागोन जिहेतु गेजेराव सानसेल'सै नोंथाङा स्टेटनि सासे जेनेरेल सेक्रेटारि जानानै नोंथांनि टीमखौ माबायदि जेनेबा साखाफारा खालामनानै दोनदों दाथ' नोंथांमोना नुबाय जोंना टीमा थांनाय 2 तारिखनिफ्रायनो मोनसे कचिंआव जोङो दोनबाय थादों आरो जोङो थांनाय लकडाउनाव 2 बोसोरा जों ओरैनो जनानै थाबाय आरो जोंना गासिबो प्लेयारफ्रा गुबुन गुबुन जायगानि दङ गलाघाटनि दङ कामरुपनि दङ बिनि उनाव चिरांनि दङ क'क्राझारनि दङ बाक्सानि दङ आरो बिनि उनाव जोंना मा होनदों गुवाहाटीनि दङ बेबायदिनो गासै 8टासो मा होनदों जिल्लानिफ्राय जोङो बिथांमोनखौ जों मोनसे समनिफ्रायनो जों सेलेक्शन खालामनानै आरो बिथांमोना दिनैल' गेलेयाखै बिथांमोना जेसेबांखिनि जोङो आसामनिफ्राय रिप्रेजेन्ट हिसाबै नेशनेल गेलेहैनांगौ बिथांमोना गेलेबाय थायो दा बे साफा सानैया एसे गोदान दङ जेराव जायफ्रा जोंहा माने बिनिफ्राय माने सोरबाया हाबा जाहैबाय बिथांमोननि जायगायाव जोङो जुनियरनि जायफ्रा जुनियर गेलेनानै बिथांमोननो मोजां पारफरमेन्स खालायदों बिथांमोनखौनो जों सिनियराव जों स्वीकृति होनानै बिथांमोनखौ लाबोदों दा बेबायदिनो हिन्जावसायाव सानैसो दङ आरो हौवासा माने टीमावबो सानैसो दङ आं सानो देग्लाय खोब मोजां बिथांमोना नाम लाखिगोन आरो जोंनि क'क्राझारजों लोगोसे बिटिआरजों लोगोसे आसामनि बिथांमोना नामखौ मानदान्दाखौ लाखिगोन आरो आं सानो बिथांमोना फाइनालाव थांगोन आरो फाइनालाव थांखांनायनि उनाव बिथांमोना निस्सय बिथांमोननि गेलेनायनि पारफरमेन्सनि गेजेरजों चेम्पियनशिपखौ जानो हागोन होननानै आं आसा खालामदों प्रिपेरेसन आसाम टीम हिसाबै बर्तमान হয় নমস্কাৰ বৰ্তমানলৈকে আমাৰ যোৱা নৱেম্বৰৰ 2 তাৰিখৰ পৰা আজি কোকৰাঝাৰ ইয়াতে 14তম ৰাষ্ট্ৰীয় চকবল প্ৰতিযোগিতাৰ আমি ইয়াতে প্ৰেক্টিছ কৰি আছো আৰু যিমানখিনি পাৰো আমি নিজৰ ফালৰ পৰা অসমৰ কাৰণে যিমানখিনি পাৰো আমি চেষ্টা কৰিম যাতে আমি দলটোক গোটেই ভাৰতৰ ভিতৰত প্ৰথম পুৰস্কাৰ ল'ব পাৰো আৰু সেই কাৰণে ইয়াত 2 তাৰিখৰ পৰা এতিয়ালৈকে বৰ্তমান কন্টিনিউ প্ৰেক্টিছ কৰি থকা হৈছে আপোনাৰ অসমৰ টিমৰ কোন কোন জিলাৰ খেলুৱৈসকল আছে আমি ইয়াতে আমাৰ অসমৰ এই গোলাঘাটৰ পৰা আহিছে ল'ৰা ছোৱালী তাৰ পিছত আহিছে তেজপুৰৰ পৰা চিৰাঙৰ পৰা আছে আমি কামৰূপৰ পৰা আছো আৰু কোকৰাঝাৰৰ পৰা আছে বাক্সাৰ পৰা আছে এনেকৈ আমি প্ৰায় 7-8খন জিলাৰ পৰা ইয়াতে আহি পেলাই ল'ৰা ছোৱালী গোটেইখিনি একলগ হৈ এতিয়ালৈকে অনুশীলন কৰি থকা হৈছে বহুত মানুহে চকবল বিষয় নাজানে আপুনি খেলুৱৈ হিচাপে কি ক'ব মই ভাবো প্ৰত্যেকে যেহেতু আমাৰ নিজৰ অসমত হৈছে গতিকে অসমৰ প্ৰতিজন খেল ভাল পোৱা ল'ৰা বা ছোৱালী বা যিমান খেলুৱৈ আছে প্ৰত্যেকে আহক খেলখন চাই লওক আৰু ভালদৰে বুজি লওক যাতে আহি থকা আমাৰ নৱপ্ৰজন্মৰ যিখিনি খেলুৱৈ আছে সেইখিনিক যাতে ভালদৰে আগুৱাই লৈ যাব পাৰো সকলোৱে আগবাঢ়ি আহক খেলখন উপভোগ কৰক টিমত কেইটা প্লেয়াৰ থাকে আমাৰ টোটেল প্লেয়াৰ আমাৰ 12জন থাকে আৰু 7জন
খেলপথাৰত থাকে বাকি 5 জন সাবস্টিটিউট হিচাপে আমাৰ ৰাখি থোৱা হয় এটো বৰ্তমান অসম টিম কিমানটা সফলতা হ'ব পাৰিলে বা মই 2017 চনৰ পৰা চকবলৰ লগত জড়িত একচুয়ালি মই ভলিবল প্লেয়াৰ হয় কিন্তু যেতিয়া চকবলৰ কথাটো শুনিলো তেতিয়া মই মানে দেৰি কৰা নাই আৰু ঘৰৰ পৰা চকবলৰ কথাটো শুনাৰ লগে লগে মই ইয়াত আহিলো তাৰ পিছত ছাৰে মাতিলে আমি প্ৰেক্টিছ কৰিলো তাৰ পিছত মই 2017 ত গোলাঘাটত ৰাষ্ট্ৰীয় সিনিয়ৰ চকবল প্ৰতিযোগিতাত মই টিমৰ মেম্বাৰ হিচাপে আছিলো আৰু খেলিছো আৰু তৃতীয় প্ৰাইজ পাবলৈ সক্ষম হৈছো তাৰ পিছত 2018 চনত গুৱাহাটী LNIP হৈছিলে আৰু তাতেও সেকেন্ড প্ৰাইজ পাবলৈ সক্ষম হৈছো আৰু এতিয়া মই যোৱা বছৰ খেলিলো যোৱাবাৰ আমাৰ উত্তৰ প্ৰদেশত হৈছিলে আৰু তাতে আমি থাৰ্ড প্ৰাইজ পাবলৈ সক্ষম হৈছো আৰু এতিয়া আমি 14তম ৰাষ্ট্ৰীয় সিনিয়ৰ চকবল প্ৰতিযোগিতা আৰু খেলিম ধন্যবাদ थांनाय बेबायदि 2 तारिखनिफ्राय जोङो बेबायदि प्रेक्टिस खालामगासिनो बे 14 सिनियर नेशनल टचबल चेम्पियनशिपनि थाखाय जोङो जानो गोनां नैबे डिसेम्बरनि 2, 3 and 4 or 5 तारिख बेहाय जोङो आसाम टिम जानानै जोङो बाहागो लानो थांगासिनो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जोङो आसाम टिम जानानै जोङो बै 14 सिनियर नेशनल टचबल चेम्पियनशिपआव जोङो बाहागो लानो मोनगोन जों गोजोननाय मोनदों माबायदि साखाफोर जादों नोंथांमोननि हान्जाया दा बे समाव जोंना दायो प्रेक्टिस खालामना जोबोद गोख्रों जाना दङ जोङो बैहाय जेनेखि जोङो पजिशन मोननो गोनां जोङो बे पजिशनखौ लानो थाखाय जोङो गोख्रोङैनो जोङो माबा प्रेक्टिस खालामगासिनो दङ जिहेतु गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन टिमफोरा दा बिसोरजों कम्पिट खालामनो थाखाय नोंथांमोना थियारि नंगौ जोङो थारैनो थियारि जाना दङ एसे हागोन ना जोङो सियर जोङो हागोन जोङो फार्स्ट पजिशनखौ लानो जोङो माने नाजागासिनो दङ आरो स्टेट टीम हिसाबै नोंथांमोना सिगाङावहाय बहाबाफोर नेशनेल लेभेलनि जोङो गेलेदों जोङो 17 18 19 20 ओमफ्राय गेजेराव जोङो लकडाउनाव जोङो गेप्स थानाय जादों आरो जों गेलेदों जोङो आन्ध्रायाव गेलेदों इउपिआव गेलेदों उत्तराखन्डआव गेलेदों ओमफ्राय जोंनि आसामावबो जों गेलेदों नेशनेल गेम बिदि आरो गुवाहाटीयाव गेलेदों आरो बिदिनो जोङो गलाघाटआव गेलेदों फार्स्ट मैच हिसाबै सोर बबे स्टेटजों गेलेगोन बेखौथ' जोङो दायो माबाखौ मोनथ'वाखै जिथुनिखि बाउजार बेखौ जोङो मोनथ'वाखै आरो माजों गेलेगोन माने ओपनिंआव दायो आसामनि हान्जा हिसाबै नोंथांमोननि प्लेयारफ्रा बबेनिफ्राय दंफैयो जोंनि आसाम टीमाव दायो चिराङाव दङ चिरांनिफ्राय दङ आरो सनितपुरनिफ्राय दङ आरो बेनिफ्राय दङ ओमफ्राय गवालपारानिफ्राय दङ कामरुप बेनिफ्राय आरो गलाघाटनिफ्राय दङ ओमफ्राय नैबे डिस्ट्रिक्टनिफ्राय दङ क'क्राझार सनितपुर बे आरो मोनबेसे टीमा बाहागो लागोन बेहाय 14टा स्टेटनि प्लेयारफ्रा बेहाय बाहागो लागोन आंनि मुङा प्रेम बर' आं टीमनि दायो केप्टेन जाना दङ बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन